Ilano chini kok tong thur melagan hambai ani logio tong ani yagra bhago chini White House Central Working President borong kana Roshni Deborma yang tong chini Central White House Working President borong kana Chiden Deborma e chini Central White House General Secretary borong kana Suraj Deborma de ang sak baithang White House Pictures jeng tini je puthum laimani ke chini Honorable President borong kana Rural Development President shibo jeng tini or meeting na laijak अजागो तंग चिनी बस कांगने जे मूवमेंट चिनी चौबा बोबागरानी थानचन खरं चिं बाहागे तेबो ग्राक लये कामे कामे जे शिखला चालेनो तेबो चिं थानचा खाबाक से कक बसका आगलायनि अबचिन हारमो तेबस कांग चिनी दिल्लीव थांगै चिनी गोबांमा बररावनो चिं बाहागे थांलायनाय ते चिनी बस कांग जे गैदरिंग नानि चिनी गोबांमा बरक अंखलाय चिनी बोबागरानी खरं तेबो कबलाक लयनि अमहाय चौबानो जों तेबो बाहागे जों कामे कामे आमसे जों दाकि सगिमान अमहाय जों मिटिं नारा लायजाक आबो चिनी सिखला चालेनो बिसिंदै लायगे जों साइमनो चिनी सिखला चालेनो चिनी सोसाइटीनि बैकबोन चिनी दफानि बेकरें जों जेबो चिनी सिखला चाले ग्राक नाय आपुरनो चिनी चौबाव तेबो ग्राक आमन बागे जों चिनी बोबागरानी नायकल फांबाय चिनी सिखला चाले बारे स्ट्रंग दङो बसकां जे चौबाव जों 100% कप्लायनबो जों दियारंजाक बसकां जे वाल आसपानि चौबाव जों जेसेखौनो जों 100% सक्सेस नि चिनी बोबागरानी चौबानि जों कप्लायखानबो दियारंनाय दिल्लीनि मुभमेन्ट बखुरा थांनायाबो दिल्ली मुभमेन्ट अफिशियली डिक्लेयर नाय आबनर किसे मानासिनाय तांगे जों जत ताबो यूट्यूब दियारंनि दङ बसकां चौबानि बेलायनो हामबाय बेलायखे नांमोन कक सुंखा तान बैगे जों दिनै ओ बिसय रंदिनो जों दिनै सावजानि जोंनि सिखला सेंट्रल कमिटी ताइ डिस्ट्रिक्ट जत आदम ताइ ब्लक लेवल जत आदम जों दिनै ओ साबजेक्ट रंदिनो जों आलोचना खालायनाया दिनै जों अबो हायगिनो नुखा जे थांनाय जे बिसिसा बा 1.5 बोसोर लायै थांगासिनो जे भिलेज कमिटी इलेक्शन आबो खालायांगि दङ बर' इसातैनाय बा खालायांगि दङ नाथाय अबनो गारै जोंनि गोबां मा जेतानाखि जों खायसा जिखुनु मुभमेन्ट थाहैनायखाय आबनो बर' जोंनो केबो माने जों लुबैदों अबनो एकमात्र कारण जों जागो जे जोंनि डेटआव जत भिलेज कमिटी जोंनि 587 भिलेज कमिटीनि 2638 टा जे भेकेन्सि दङनि आ जागाव जों जुदि न भिलेज कमिटी इलेक्शन हांगे आ जागा ति ब्राह्मण जयनाय आबो ताइ कुनु सन्देह ख्रै आबनो गिरिजागै बीजेपी रक आबनो गिरिजागै खायरायनि दङ आबो जों प्रमाण खा ताइ दाबो जे बुसखाङो जों 12 तारिखआव जे जनसभा खायनो नै जे जों टेन्टेटिभ एक डेट नाहारि जों पारमिशन दं जों जे जोंनि जे नियमनि मथे जों हानो थांमोन फियाबा जों आ जागा नुजाखा कुनु रिजन सारा जुदि जों अबो जों सालायखा जे जुदि जोंनि भारतनि प्रधानमन्त्री फैगाखै कक्रै जों सालसा उसुलि मानो सालनो उसुलि मानो फियाबा ताबो जों कुनु प्रपार रिजन करै जों आ जागा आबो साइमरो जे बर' साकाव के बर' फनुगै दङ जरा चालुगै दंनाय जरा मार्टनि जरा नायकल दंनाय बा स्पोर्टनि जरा बरनो फनुगै ताइ जरा प्रशासन दंनाय बिस क्लाय आरो खदक दंनो बर' फनुगै दङ फियाबा जों आ जागा नुजों बिसिङै बीजेपी रनि खायसे जफ्रांग दङ जे अ जागा जुदि न बिसखाव जों जनसभा खालायखौ जागा जों 1 लाख या 1.5 लाख या जों 2 लाख खायाव जागा जों सिरिति ब्रह्मथानि वारियर्स रवा जागा जों बुथुमनाय बर' आबनो गिरिजागो ताइ अबहायखौ फनु कांकाय बीजेपी रक दिल्लीयाव खायसे मेसेज थानानै गिरिजागोनि बागै इ त्रिपुरा राज्यनि जरा दुनिया मुनिया नेता रक बर' अबनो गिरिजागिनाय अबनो कासुइ दङ आबोनि बागै जों स्राय स्राय सानामो जोङो नरक सुनम मजि पारमिशन दिरिया जों बुसखानि 12 तारिख एबा जेबा काय सालना हारै जों आस्तबाल जों 1 लाख या 2 लाख समाव जों बर' बुथुमनाय आबो जों दिनै कमिटमेन्ट थाइगासिनो सिखलाराव जों जत आमजायो जोंनि प्राय 44 जोंनि ब्लक कमिटि दङ जत इउ दं टिआर दङ जों दाबो जों जत ग्रास लेभेलनि सिबिल जों जत जोंनि जे कुचुक लेभेल जरदै जों जतनो गायसर कप खानचाङो जे जों बुसखानि जनसभाबो जों देशखौबो जों 1 থেকে 2 लाख जों आ जागाव गैदरिं खालायनाय बीजेपी रक जेसेबां जायजों दं आबनो जों बुंनो दिनखौनो मानिनो हारिया अ একটা গণতন্ত্র देश जों डेमोक्रेटिक भाबेनो जोंबो थाङि दङ आबोनि बागै अ जे गणतंत्र भाबे थांदोंमोन जुदि कासु गांकाय अबनि परिणाम किन्तु बीजेपी रक 2023 ताइ बुसखां जुदि इलेक्शन खांकाय